Hello students, welcome to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनिफ्राय चैप्टार 5 खोन्दो 5 निफ्राय सानलुनि जौगाथि जायखौ जों इंलिशनि एरिथमेटिक प्रोग्रेशन होनना बुङो जों बेखौ जोङो सावरायगोन। गिबियावनो आङो एरिथमेटिक प्रोग्रेशना मा सानलुनि जौगाथिया मा बेखौ नोंथांमोननो बुजायगोन। बेनि उनावहाय आङो 5.1 सोंनाय बिदां नैबे सोंथि 5.1 बिनि नम्बर 1 नि नैबे फर्स्ट क्वेश्चन्सखौ सल्व खालामना होगोन। स' भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ गोनांथार होननानै सानोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हायो। अके, स' नायलांबाय थादो। स' जों गिबियावनो बुजिना लानो जे सानलुनि जौगाथिया माखौ होनना बुङो। अके, सानलुनि जौगाथि जायखौ जोङो एरिथमेटिक प्रोग्रेशन इंलिशाव जों बेखौ एपी होनना बुङो एरिथमेटिक प्रोग्रेशन। बेखौ बुजिनो थाखाय आं नोंसोरनो मोनसे गोरलै एग्जाम्पल होनि। हमना लाबाय सासे मानसिया सानसेयावहाय 100 हाजिरा मावो, 100नि हाजिरा मावो माने 100 सानसेयाव 100 खरै खामायलांबाय थायो बे। हमना लाबाय बियो 10 दिन खामानि मावबाय बा फार्स्ट दिनाव बियो बेसेबां मोनखो 100, सेकेन्ड दिनाव बेसे मोनगोन बियो 200 मोनगोन। थिग बिदिनो थामथि दिनाव बेसे मोनगोन बियो 300 मोनगोन। गासै 100 सानथामजों 300 जागोन नङा होमबा। 100 सानब्रैजों बेसे जागोन 400 जागोन। थिग बिदिनो 5थि दिनाव बे बेसे खामायगोन 500 खामायगोन। 6थि दिनाव बे बेसेबां खामायगोन 600 खामायगोन। 7थि दिनाव बे बेसेबां खामायगोन 700। बिदिनो 8थि दिनाव बियो 8 डेआव 800 खामायगोन। बेनिफ्राय 9 दिनजों बियो 900 खामायगोन। बेनिफ्राय 10 दिनजों बे बेसे खामायगोन 1000 खामायगोन। स' जों बेवहाय नुबाय जाय मानसिया सानसेयाव 100 खरै खामायो बियो सानसेयाव बिदिनो खामायै 10 दिनाव बेसेबां फैसा खामायो 1000 फैसा खामायो। होमबा बे फैसा खामायनायखौ नायोब्ला जों मा नुयो नायदो दानिया जे बियो बेसे बारायलांबाय थादों बिनि फैसाया, बिनि खामायनाय फैसाया 100 बारायलांबाय थादों नङा होमबा। बा 200निफ्राय 100 खौ माइनास खालाम नों 100 मोनगोन नङा होमबा। 300निफ्राय 200 खौ माइनास खालाम नों 100 मोनगोन। 400निफ्राय 300 खौ माइनास खालाम 100 खौनो मोनगोन। 500निफ्राय 400 खौ माइनास खालाम, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम, बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम, बिनिफ्राय बेखौ 900निफ्राय 800 खौ 1000निफ्राय 900 खौ बेबायदि खालामोब्ला जोंहा माइनास खालामनानै मोननाया बेसे जायो 100 नङा होमबा। जेरावबो 100 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननायाबो 100 बिनिफ्राय गासैयावबो 100 जों जेरावबो 100 मोनबाय। जेब्ला जोंहा बेबायदि माइनास खालामलायनानै मोननाया सिगांनि नाम्बारखौ उननि नाम्बारनिफ्राय माइनास खालामनानै जुदि जों मोननाया अके जुदि बेबायदि मोनसे अनजिमा जायोब्ला बा 5 बा 5 6 बा 6 7 बा 7 जेरै बेवहाय 100 मोनबाय थादों नङा होमब्ला। बेबायदि प्रोग्रेसनखौ बेबायदि जौगाथिखौ जों मा होनना बुङो सानलुनि जौगाथि एबा एरिथमेटिक प्रोग्रेशन होननानै बुंनाय जायो। आं सानो बुजिबाय। एग्जाम्पल हिसाबै मोनसे होबावनि आङो 3 5 7 9 11 बेयो मोनसे मा एपी एरिथमेटिक प्रोग्रेशन। माने एरिथमेटिक प्रोग्रेशन नाय 5निफ्राय 3 खौ माइनास खालाम नों मा मोनो 2 मोनगोन नङा होमबा। 7निफ्राय 5 खौ माइनास खालाम नों मा मोनगोन 2 मोनगोन। 9निफ्राय 7 खौ माइनास खालाम 2 खौनो मोनगोन। 11निफ्राय 9 खौ माइनास खालाम 2 खौ मोनगोन। जेब्ला बेबायदि उननिफ्राय सिगांनिखौ माइनास खालामनानै मोननाया समान जायोब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन एपी होनना बुंगोन माने सानलुनि जौगाथि एबा एरिथमेटिक प्रोग्रेशन। जुदि एखे जायाबा जों बेखौ मा होननाय नङा सानलुनि जौगाथि होननाय नङा एबा एरिथमेटिक प्रोग्रेशन होनना बुंनाय जानाय नङा। आरो बेवहाय आं दानि बावैसो बुंदोंमोन ना बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनो मोननाय, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनानै बेखौ माजों फोरमायनाय जायो डि एबा बेखौ आगोसार फारागथि एबा इंलिशाव मा होनना बुङो कमन डिफारेन्स होनना बुंनाय जायो। गोसोआव लाखि मा होनना बुंनाय जायो कमन डिफारेन्स। जेब्ला कमन डिफारेन्सआ माखौ बुङो होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय बा जायखिजाया उननि बिदाबनिफ्राय गावनि मोनसे सिगांनिखौ माइनास खालामनानै मोननाय जा भेलु बेखौ जों कमन डिफारेन्स होनना बुंगोन। होमबा एरिथमेटिक प्रोग्रेशनाव कमन डिफारेन्सआ जेब्लाबो एखे जानांगोन। जेरै बेवहाय कमन डिफारेन्सआ मा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय कमन डिफारेन्सआ 100 नङा होमबा। जेब्ला कमन डिफारेन्सआ एखे जायो अके अब्ला जों बेखौ मा होनना बुङो एरिथमेटिक प्रोग्रेशन होननानै बुंनाय जायो माने सानलुनि जौगाथि होनना बुंनाय जायो। दायो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ सानलुनि जौगाथिया माखौ होननानै बुंनाय जायो। सानलुनि जौगाथि नङि मोनसे एग्जाम्पल होनि आङो। हमना लाबाय बे 1 बे 3 बे 7
बेवहाय हमना लाबाय 9 लाबाय बेवहाय आं हमना लाबाय 12 दायो बे सानलुनि जौगाथि नंगौना नङा नोंथांमोना बुंनो हागोन ना नङा मानो होनबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया बेसे 2 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 4 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 2 बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 3 नै कमन डिफारेन्सआ मिलायाखै जोंहा डिआ मिलायाखै डिआ एखे जायाखै सेम जायाखै जेब्ला डिआ सेम जाया अब्ला जों बेखौ एपि होननानै बुङो स' बियो एपि नङा अके स' नायलांदो दानिया 5.1 अके 5.1 नि क्वेश्चन नम्बर 1 नि 1 खौ आं दिनै सल्भ खालामना होग्रोगोन बिनि उनावहाय आं 2 3 4 5 थांबाय थागोन स' सोंथि 5.1 नि फार्स्ट क्वेश्चन्सआव मा होनदों सिगां बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायग्रोगोन इंलिश मिडियामनि थाखायबो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जाय बर' स्टुडेन्टसफ्रा इंलिश मिडियामाव फरायनाय बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हागोन ओंखायनो नायलांबाय था बिथांमोननोबो जुदि लोगोफोर दंबा शेयार खालामनानै होनो दाबाव स' फार्स्टआव मा होनना बुंदों गाहायनि बबे हालोदफोराव अनजिमाफोरनि फारिलाइया मोनफा सानलुनि जौगाथि दानायाव लोब्बा गोनां आरो मानो माने मा होनना बुंदों नैबावहाय मोनथाम जेसेबां कुइसन्स नुदों नोंसोरो मोनथाम बा मोनब्रै बे गासैबो बे जेसेबां हालोद होदों कन्डिशन्स होदों बे कन्डिशनफ्रा मोनसे सानलुनि जौगाथि दानायाव लोब्बा गोनां नङा माने एपि नंगौना नङा जोंखौ सोंदों दानि जों बावैसो आं दानि बावैसो बुजायलांनाय सानलुनि जौगाथि नंगौना नङा सोंदों आरो नंगौब्ला बा नङाब्ला मानो नङा बेनि जाहोनखौबो सोंदों अके स' फार्स्टआवनो दं टेक्सि भारानि खोथा बुंदों बिसोरो जेब्ला टेक्सि भाराया जेब्ला गिबि किल'मिटारनि थाखाय 15 रां आरो मोनफ्रोम उफ्रा किल'मिटारनि थाखाय 8 रां अब्ला बे कन्डिशनखौ नायनानै जोंखौ एपि नंगौना नङा सानलुनि जौगाथि नंगौना नङा सोंदों इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ नायग्रोनि आं कुइसन्सखौ बुजायगासिनो दं नोंसोरनो अके स' in which of the following situations does the list of numbers involve make an arithmetic progression and why मानो arithmetic progression आरो मानो arithmetic progression नंगौना नङा जों बेखौ नायनांगौ बेनिफ्राय मानो नंगौब्ला मानो बा नङाब्ला मानो the taxi fare after each kilometer when the fare is rupees 15 for the first kilometer and rupees 8 for each additional kilometer so AP नंगौना नङा जोंनाव सोंदों माने मा होनना बुंदों ओरैबायदिनो टेक्सि भाराया माने 1 किल'मिटाराव 15 थाखा लागोन आरो हमना लाबाय नोङो एनिफ्राय बिसिम थांदों एनिफ्राय बिसिम थांदों नङा होमबा एनिफ्राय बिसिम हमना लाबाय नैबेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार हमबाय जों बाव खै किल'मिटार 1 2 3 4 5 किल'मिटार बेनिफ्राय बिसिम जोंहा 5 किल'मिटार दं आरो दै दा नोंहा मा होनो भाराया ओरैबायदि टेक्सि भाराया नों 1 किल'मिटार नैबेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटार लादोंमोनथ' 1 किल'मिटार थांनायाव 15 थाखा जागोन अके फार्स्ट 1 किल'मिटारनि भाराया बेसेनो 15 थाखानो बेनिफ्राय जेब्ला नोङो आरो नेक्स्ट 1 किल'मिटार थांबावो अब्ला नोंहा बेसे बारायगोन 8 थाखा बारायगोन आरो बिदिनो नेक्स्ट 1 किल'मिटार थांबा 8 थाखा प्लास जादेरगोन आरो नेक्स्ट बिदिनो 1 किल'मिटार थांबाथाय नोंहा बेसे प्लास जादेरगोन 8 किल'मिटार प्लास जादेरगोन माने बुजिबायना कुइसन्सखौ फार्स्ट 1 किल'मिटार थांनायावल' नोंहा 15 थाखा भारा होनांगोन ओमफ्राय जेब्ला नों आरो 1 किल'मिटार थांदेरो अब्ला नों 8 थाखा होदेरनांसिगोन आरो आं हमना लाबाय हे आं 1 किल'मिटार थांबावनोसै होननानै सानना लाबाय नोङो अब्ला नों आरो 8 थाखा होदेरबावनांगोन माने 1 किल'मिटार थांनानै जुदि नों आरो 1 किल'मिटार थांबावोबा अके 8 थाखा आरो 1 किल'मिटार थांबावोबा 8 थाखा होदेरलांबाय थानांगोन आरो होमबा जोंहा बेवहाय 5 किल'मिटारनि जायगायाव बेसे होनांगोन नोंसोर नायबानो मोनसिगोन नै बेसे होनांगोन 5 किल'मिटार जुदि बिथाङा हान्थियोब्ला बेसे फैसा होनांगोन फार्स्टआव बिनिफ्राय बिसिम फैनायाव 15 थाखा होनांगोन बिनिफ्राय बिसिम थांनायाव 8 थाखा होदेरनांगोन बिनिफ्राय बिसिम थांनायाव 8 थाखा होनांगोन बिनिफ्राय बिसिम थांनायाव 8 थाखा बिनिफ्राय बिसिम थांनायाव 8 थाखा माने 1 किल'मिटार थांदेरनायाव 8 थाखा होलांबाय थानांगोन आरो होमब्ला बियो एपि नंगौना नङा जोंनाव सोंदों एपि नंगौना नङा एरिथमेटिक प्रग्रेसन माने सानलुनि जौगाथि नंगौना नङा जोंनाव सोंदों अके बुजिबाय कुइसन्सखौ स' बेखौ बोरै सल्भ खालामगोन नायलां बियो एपि नंगौना नङा जों सल्भ खालामगोन अके गिबि किल'मिटारनि भारा अके गिबि 1 किल'मिटारनि भारा 1 किल'मिटारनि भाराया बेसेमोन 15 थाखा फार्स्ट 1 किल'मिटारनि भाराया स' इंलिश मिडियामना बिदि लिरना लादो फेयार अफ फार्स्ट 1 किल'मिटार गिबि नैबेनिफ्राय बिसिम थांजेननायाव बेसे होनांगोन 15 थाखा होनांगोन अके बेनिफ्राय सेकेन्ड 1 किल'मिटार थांनायाव बेनिफ्राय बिसिम थांबा नोंहा 1 किल'मिटार जाबाय नङा होमबा बेनिफ्राय बिसिम थांनायाव 1 किल'मिटार बेनिफ्राय बिसिम 1 किल'मिटारा थांदेरबा खै किल'मिटार जागोन 2 किल'मिटार जागोन ना होमबा 2 किल'मिटारनि भाराया बेसे जागोन जों नायसै
1 किलोमीटर थांनायाव बे 15 थाखा होनांबाय दाने 2 किलोमीटर थांनोब्ला बे आरो 1 किलोमीटर थांदेरनांसिगोन ना बा बेसे होदेरनांसिगोन बे 8 थाखा होदेरनांसिगोन अके होमबा बेवहाय इंलिश मिडियामना लिरबानो जाबाय पेयार अफ 2 किलोमीटर बेनिफ्राय 3 किलोमीटरनि भारा बेसे जागोन नायदो 8 थाखा प्लास खालामलांबानो जाबाय 2 किलोमीटरसिम थांनायाव नोंहा भाराया बेसेबांमोन 15 प्लास 8 मोन आरो 1 किलोमीटर थांदेरबा नोंहा 10 किलोमीटर जासिगोन ओंखायनो 8 प्लास होदेरसिगोन अके बुजिबाय जानांगौ बयबो पेयार अफ 3 किलोमीटरनि भाराया नोंहा बेसेबां जागोन नैबे होनाय सावगारियाव आं नोंसोरखौ मोजां बुजायखादों बेनिफ्राय बिसिम 15 थाखा बेनिफ्राय बिसिम 2 किलोमीटर 8 थाखा प्लास जादेरबाय आरो 10 किलोमीटर थांनायाव 8 थाखा प्लास जादेरबाय आरो 4 किलोमीटर थांबा 8 थाखा प्लास जाबावसिगोन बेयो 4 किलोमीटरसिम थांनायनि भाराखौ दिहुनसै जोङो 10 किलोमीटराव बेहा बेसेबां थांखाबाय आरो 8 थाखा प्लास जासिगोन 4 किलोमीटर थांनायाव 1 किलोमीटर 2 3 4 पेयार अफ 4 किलोमीटर लिरनानै लाबानो जाबाय स' नायदो होमबा जोंहा बेसेबां जागोन बियो प्लास खालामना मोननाया 23 जागोन बियो राइट यस 23 जागोन बियो बेनिफ्राय बियो जोंहा 23 प्लास 8 31 जागोन बियो आरो बियो जोंहा बेसेबां जागोन बियो 39 जागोन बियो स' जों नुबाय जोंहा फार्स्ट किलोमीटरनि भाराया 15 थाखा जायो आरो बियो 1 किलोमीटर थांदेरबा बिनि भारा होनांगोन 23 23 थाखा होनांगोन बियो आरो नेक्स्ट 1 किलोमीटर थांदेरबा बेसेबां भारा होदेरनांगोन बियो 31 रुपिस होनांगोन बियो आरो 1 किलोमीटर थांबावनोसैलां होनना सानबा बियो बेसेबां होनांगोन 39 होनांगोन अके स' जों मा मोनखो 15 23 31 आरो 39 बिदिनो थांबाय थासिगोन बियो बे थांबाय थागोन नों जेसेबां थांगोन एसेबांनो बारायलांबाय थागोन बे होमबा बेबायदि जोङो सिरिस मोनबाय बेबायदि फारिलाइ मोनबाय जोङो फार्स्टआव 15 फैसा होनांगोन 15 थाखा होनांगोन सेकेन्डआव 23 फैसा 1 किलोमीटर थांदेरबा 23 रुपिस होनांगोन आरो 1 किलोमीटर थांदेरबा 31 रुपिस होनांगोन आरो 1 किलोमीटर थांदेरबा बे 39 होनांगोन आरो बिदिनो थांबा बियो 8 थाखा होलांबाय थानांगोन होमब्ला जोङो नायनोसै दाना डिखौ दिहुनसै डिआ एखे जानांगोन दै डिआ एखे जाबासो जों बेखौ एपि होनना बुंनो हागोन दारबो डिखौ दिहुनसै डि माने बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय 23 निफ्राय 15 खौ माइनास खालामबाय नोङो बेसे मोनो 8 मोनगोन नोङो आरो बिदिनो दिहुनबावसै जोङो 31 निफ्राय 23 खौ माइनास खालाम माने बिनि मोनसे सिगांनिखौ माइनास खालाम होमबानो जों मोनगोन आरो 8 मोनगोन जोङो बेनिफ्राय आरो दिहुनबाव 39 निफ्राय 31 खौ 39 निफ्राय 31 खौ दिहुनबा जों बेसेबां मोनगोन 8 बास जोंहा बेनिफ्रायनो बेखौनो मिथिखाबाय जों बे मोनथाम डिजोंनो जों मिथिखासिगोन बे बाखिखिनिया बिदिनो जालांखासिगोन होनना जों मिथिखासिगोन होमबा जोंहा डिआ एखे जेरावबो नै जेरावबो 8 माने गावनि सिगांनिखौ उननिफ्राय सिगांनिखौ माइनास खालामना मोननाय उननिफ्राय सिगांनिखौ माइनास खालामना मोननाय उननिखौ सिगांखौ माइनास खालामनाय एखे जाबाय खनथाम नायदोंमोन जोङो खनथामावबो एखे ओंखारबाय खनब्रैसिम नायजायो आं बेवहाय खनथामसिम नायबाय खनथामसिम नायनायाव जोंहा जिहेतु एखे ओंखारहैबाय ओंखायनो जों बेखौ मा होनना बुंनो हागोन एपि होनना बुंनो हागोन होमबा बियो मा बियो मोनसे मा एपि होनाय जा कन्डिसन होनाय जा फारिलाइ बियो मोनसे एपि बा सानलुनि जौगाथि होनना बुंनो हासिगोन आरो अके स' जों ओंखायनो लिरनो हागोन देयारफर होनाय फारिलाइया सानलुनि जौगाथि given list is AP स' सानलुनि जौगाथिखौ इंलिसाव एरिथमेटिक प्रग्रेसन होनना बुंनाय जायो ओंखायनो बेखौ गुसुङै AP लिरनाय जायो स' आं सानो बुजिबाय जुदि डिआ एखे जायो अब्लानो जों बेखौ एपि होनगोन एखे ओंखाराब्ला जों बेखौ एपि होननानै बुंनाय जानाय नङा आं सानो जथेस्थ' बुजिबाय नोंसोरो जुदि बुजिबायब्ला कमेन्ट दाबाव आरो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालाम नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामबासो बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बुजिगोन जों नेक्स्टआव नैबे नाम्बार 2 खौ सल्भ खालामगोन नाम्बार 2 खौ सल्भ खालामनानै आं नोंथांमोननो होगोन बेनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो बावनाङा आरो भिडिअखौ लाइक खालामनो बावनाङा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों